आबैजों था आबैजों आयै नों फैनोलाय आयै फैनोलाय नोङो हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय सस खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ आङो माने माखासे आंनिफ्राय अर्डार खालामदोंमोन आरोना दाख्लै ओमफ्राय बेयो सफैबाय आरोना बेयावनो आङो बेखौ भिडिअ खालामनो नागिरबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जा बिबोनांफोरा हाबायाव सिखारनाय गिफ्टफोरखौ लांजोबाखैमोन नालाय दायो बेखौ माखासे लांनो नागिरदों आरोना बिबोनांमोनबो दंफैयो आरोना बोराय बुरै दंफैयो बिसोरो ओमफ्राय आं बेयावनो माखासे गिफ्टफोरखौथ' खेवजोबनानै भिडिअ लानो हानाय नङा ओमफ्राय एसे भिडिअ लानोसै आरोना दायो आङो फुङाव जानो थाखाय भेन्दि भाजा एवदों आरोना नै आङो हानाय मानाय भिडिअ लायासै दायो एवखानानै भिडिअ लाबाय बैथिंबो ओंखाम जानबाय ओमफ्राय दायो मानोबो खिस्रि एसे संनोसै दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आं दायो मा मा गिफ्टखौ खोन्थानो हायो माने माखासे बुस्थुफोरखौ खोन्थाजोबनो हानाय नङा आरोना एफा बुरजा बोरै खेवनो हाजोबनो नङा होमबा आङो माखासे बुस्थुखौल' मोनसे मोननैखौल' एसे नोंथांमोननो शेयार खालामसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स' लोगोफोर दायो नायलांबाय थादो आं दायो मानोबो खिस्रि संबाय आरोना जानोसै ना र' मामिनो खिस्रि मामिनो र' जागोन र' ओइ मा बोख्लायजोबखो ओमफ्राय नोङो जागोन र' आं ओंखाम आगोरनि ओंखाम र' नों नङा मा र' ओमफ्राय लोगोफोर आङो माखासे गिफ्टफोरखौथ' खेवनो हाजोबला खोन्थाजोबनो हाजोबला टाइमाबो थोआ नालाय भिडिअखौनो गोसोबायदि खालामनो मोना आरोना दा मामिया बुहुद दुस्थ' जाबाय जोंना थाबायनो रोंनायजों खारथिंबाय थायो आरोना बेखौनो नायबाय थानांगौ जायो भिडिअ लाफुनायावनो बे अबेथिंबा खारलांगोन खेंखायगोन ओमफ्राय गोसोबायदि लानो मोनला आरोना बेखायनो एसेल' नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना लोगोफोर नै जि मोजां नुदों बेखौबो बै माबा जा समायखादों आरोना लोगोफोर आङो एसे एनैल' खोन्थालांसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना सोरबा दाख्लैनि हाबानि भिडिअआव बुहुत माबा सोंहरदों आरोना आङो बिनि एन्सारखौ नोंथांमोनजों सानसेब्लाबो लाबोगोन आरोना नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आं फारसेनिफ्रायनो लाबोनो नाजागोन नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर मा सोंहरदोंमोन आं गासैबो माने कमेन्टखौ नायै रिप्लाइखौ होफिनजोबगोन आरोना नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आं सानसेब्लाबो होगोन आरो नैबेहाबो गणेश बाबायाबो मोजांथार लोगोफोर गणेश बाबाया मोनसे गिदिर दंबावोमोन आरोना आं भिडिअ लाजोबनो हानाय नंला आं जाखिनि दिरुनखानाय दङ बेखौल' लाबाय आरोना लोगोफोर खेवनानै आङो भिडिअ लाबाय थानो सोलाबा आरोना माया दुस्थ' खालामो होननानै आं दहाय नोंथांमोननो शेयार खालामखादों लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नैबे जाहैबाय लाब्रा दोनग्रा होननायसो जाबाय आलु भाजा दोनग्रा जि मोजां हमनोबो टिं ओरै दोनबाय थादो बरिया मोजां नुदों ग्रोब जाखायो नै संख्रि दोनग्रा होननाय जाबाय दंफांनिसो नैबे दंफांनि मोजां नुदों बेखौबो लावथब थबनो मोजां नुदों नैबे जगखौबो मोजां नुदों नैबे जाहैबाय नै खुरै थोरसि आरिनि बेहा खुरै ओमफ्राय लोगोफोर दायो आं मा अर्डार खालामदोंमोन सफैबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आङो बे आब'खौ माने मबाइलाव नुनाया एसे गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय आं मेसेज खालामनो नागिरो ओमफ्राय खालामनाय जायाखै आरोना आं हाबानि टाइमावबो आब'नावनो बिहरनानै गानगोन सानदोंमोन ओमफ्राय टाइमानो मिलायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दानिसो एबारसो माने अर्डार खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय मा बुस्थु नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोननोबो नांगौब्ला कमेन्टआव खोन्थाहर आरोना बारा दामि नङा खमावनो मोनगोन नोंथांमोना सोंहरबानो जाबाय ना आं उनाव मबाइल नाम्बारखौ होनानै होगोन आरोना नैबे जाहैबाय खाग्रा बे जाहैबाय खाग्रा उनथिं खाग्रा आरोना ओमफ्राय नै आखाइयाबो मोजां जादों नै मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर ना र' दायो नैबे गांसेबाव नै लोगोफोर दानि गोदान मडेल ओंखारनाया सोरनोबा नांगौबा आरोना खमावनो मोनगोन आरोना लोगोफोर बारा दाम नङा मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहर दे बे गांसे ओमफ्राय बे गांसे आरोना लोगोफोरनि कालारा ओमफ्रायो गांसे दंबावो आरोना
नै बे गांसे बेखौथ' बयबो मिथिखायो दानि बेबो गोदान मडेल नै बेबो दानि गोदान मडेल आरोना लोगोफोर आङो नैबे आखाइखौ बारा गुवार होआखै आरोना एसे फिसा होदों इदिनो मोजां नुदोंना बेखौबो दानि गोदान मडेल आरोना बेबो थाब नांगौबा कमेन्टआव खोन्थाहरदे आङो उनावहाय नाम्बारखौ होनानै होगोन आरोना नोंसोरनो ओमफ्राय बे आब'नाव अर्डार खालामबानो जाबाय माबायदि नांगौ मडेलखौ खोन्थाहरबानो आब'आ माने सुनानै हरगोन आरोना लोगोफोर खमावनो मोनगोन आरोना बारा दाम नङा आं दायो दामखौ खोन्थाथ'ला लोगोफोर आं उनावहाय नोंसोर नांगौबा आब'नि नाम्बारखौ होनानै होगोन ओमफ्राय आब'नाव सोंहरबानो जाबाय बेसेनि सुयो आं दायो खोन्थाला आरोना आं दा एसे गाननायनानैबो खोन्थानोसै आरोना लोगोफोर नै दायो नानिमोना थांनो नागिरबाय आरोना नानिमोना मैयानो फैदोंमोन ओमफ्राय दिनै थांनो नागिरबाय लोगोफोर सुनु फैदो थांसै थांफानो नागिरलाय जोंखौसो बाय होनगासिनो हनै सुनुआ मासि बाय लानो हादों बेलाय बाय मामिखौ नांला नोंनो मामिखौ मामाजों थांसै थांफाथारगोन खोमा बेना थांफाथारगोन खोमा बेयो टाटा बाय आबैजों था आबैजों आयै नों फैनोलाय नोङो गाबगोना गाबालाय थांफानो नागिरबाय मनुआ हनै मस्थ'खा बाय थांफाथार लास्ट जोंथारला बयखौ बाय लाजोब्बाय हनै औ खम बेरायनो मोनो ओंखाम उखैलायथारासैदां आया ओइ लाजिया नोङो थांफानो मोनगोन बायदि आया र' जों बिमाबो बिफाबो नांलाय बाय आयौ नांमाराबासो हनै बिमाखौनो नांमारलानो बेनो थांमारगोन नोङो थांदो बाय जों थाङाना फैदो ओरै सिदा खालामदो गारिखौ र' बाय मिनिलायबावबायसो आइ फैदो मा फैदो आनालाय बायसो बाव बाय नुवाखै मस्थ'थार आमबार फै फैदो इजों ओंखारबो खर' नांगोन ए माथो बिमायखौ गारनो हायाखैलाय बाय होन फिखौ बाय दे थाथा होनदो मा गाबोन फै होन फिखौ फैबाव होन दे थांदो दे बाय मा बाय थ' गोलैगोन नांथानानै बेरायनो हाथारगोन खोमा बे दस्राजोंबाबो दायो लोगोफोर बेलासिबायबो आङो दायो दुगैखांबाय नानिमोनाबो थांजोब्बाय आं दायो फुजा होनोसै लोगोफोर नायलांबाय थादोलाय दिनैथ' बिस्थिबार नालाय दायो फुजा होग्रोनानै लाग्रोनोसै आङो सान्दुङा दासो जा थां दुंबाय ओमफ्राय आंहा मोनाबाय साननानै साथि सावखांलायबाय आरोना लोगोफोर नै मोनाबाय सानदों आङो
ओमफ्राय सान्दुङा दासो नालाय थां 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 खानाय अखा दोमैबाय थादोंमोन नालाय दहाय सानावथ' अखायानो हाखादोंमोन ओमफ्राय दासो सान्दुङा दुंदों आरो ना ओमफ्राय आङो मोनाबायसो सानगुलायदों ओमफ्राय साथिखौ सावखांगुलायबाय आरो ना आं मोनाबाय साननानै दासो न' सिङाव सान्दुङा थां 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 हाबबाय आन्दायलायबाय आङो